फट'शुट खालामदोंमोन नालाय दिनैयो बिनि थाखायनो भिडिअबो होनो हायासै आं बिराद बेराममोन ओमफ्राय आं दायो लाइभ होदोंमोन आरोना ओमफ्राय आनलिस्टेड जानानै दङ ओमफ्राय आं सानदों आंखौ रावबोनो नायला नामा मा जाखो आंनि भिउवार्सफोरानो गैला होननानै सानदों आङो माने आनलिस्टेडआवसो होफ्लांदोंमोन पाब्लिक खालामाखै ओमफ्राय नै गारि सिङाव खोमसिखायनो आङो इदि मबाइलनि लाइटजोंसो स' डेट नोंथांमोनजों बेटर रायलायनो हागोन बेनि थाखायनो खर' मा जाखो अ हेलौ नोंसोर हेलौ दासो गोजोनबाय आङो नोंथांमोननि कमेन्ट्स नुनानै हाय आब' सना हेलौ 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 आगै जि गोबाव जाबायमोन ना आङो लाइभ फैया नोंथांमोना माखासे मोना कमेन्ट्स खालामनानै खिथाहरबाय थादोंमोन आरोना जे आब' लाइभ फै होननानै हेलौ आब' दार्लिं नोंसोर सिबा बसुमतारी हेलौ हेलौ आगै नों बिराद कमेन्ट्स खालामोना आंनि भिडिअ बिराद नायो नोङो थेंक इउ माइबा मिनिहरसोबाय दै भाषाया हाय आब' माहा थांदो आं माहा थांदो दे खिथा गेस खाम कमेन्ट्स खामहर माहा थांदो आङो ओमफ्राय I love from Himalaya हाजो बा love from Himalaya हाजो सेरनो आंनिया मेगना दिनै लेन्स गाननानै माने फट'शुटआवसो दंमोन नालाय आङो नै दाबो मेकआपा दोङो ओरैनोबाबो मेकआप फट'शुटनि मेकआप आब' डार्लिं आरो गेस खाम आं माहा थांगासिनो माहा गेस खाम आव मिनि मोजांमोनजों रायलायगासिनो आरोना आयो ओरैबायसा स्पिड नालाय कमेन्ट्स आं माखौ फरायजेननो देलाय स्ल' खालामना लाबाय लावदुम होननानै मिनिहरसोबायलाय जोंनि फट'खौ मादै इदिट खालामना होबाय थादों आरो गाज्रि मिनिनानै थिनसिमोन आं हाय आंनि मेगना मा नेपालसो थांनांसिगोन नामाथाय गाइस आंना मेगनानो जाला माथो नेपाल थांनांसिगोन साम' इमान जायो आङो मिथिबायना बे आंनि मेगन माखायनो साम'खौनो दोरसिसो जायो आङो मेगनानो मोजाङानो जायाखै र' बे गोलाव कमेन्ट्सखौ आङो बिराद नायो भिउवार्स माखा बारायजोब्बायलै दसेनो आब' आं ओंखारलांनोसै नाङा आगै सना नाङा कमेन्ट्सखौनो फरायजोबनो हाला आब' नोंनि फुजानि दख'ना गांसे बायना हर नोंथांमोना आं फट'शुट खालामनाय दख'नाखौ आंनि होननानै सानगासिनो सोरबा आंनि गांसेबो नङा मालाय मालिकनिसो आंखौ जास्ट प्रमट खालामनोसो फट'शुट खालामनोसो गानदों आङो खिन्थु दख'नाया बिराद मोजां दे आङो जोंहा मामा बाजै आब'नोबो लाबाय ओमफ्राय लोगोसे आंनि थाखाय आं फुजानि मोनसेबो दख'नाखौनो लायाखै नोंथांमोना बुंहरगासिनो आब' आंनोबो गांसे हर नोंहासो मालाय गोदान आरे बाबा आंनि नङा दख'नाया आंनि दख'ना नङा सब फट'शुट खालामनायनिसो मा कमेन्ट्स फैदों थाबनो आं मेगना नुलायलायला आब' सना नोंखौ जि किउट थेंक इउ स' माच नङाबाथ' फेसबुक पेजावहा थांनानै भिडिअनि कमेन्ट्सफ्राव नायबा नोंहा महरानो गैया नों माबायसा एक्ट्रिस जाखो नोंहा फिगारानो मोजां नङा माबायसा एक्ट्रिस जाखो बिदिल' होनो नेक्स्ट जोनोमाव भगबाना जुदि आंखौ मोजां महर मोखां मोजां फिगारनि जुदि बानायहरा आंखौ जन्मबो होनाङा गावा जायै दुलिलि खालामना लाबाय ओमफ्राय दा भगबानखौ रागा जाबाय मोदाय होनना बुंबाय आयौ आंखौ इदि लानायखाय मोदाय बेसा नुमारदों खोमा नै इयाव दोनसै आं नंमारगौ मोदाय बेसा नुमारदों नायलाय इयाव दोनसै होमबा आं दे आंखौ मोदाय बेसा नुमारदों ओमफ्राय आंखौ बोरैबा नुदों नामा देग्लाय आंखौ सेक खामलाय मादि नुदों हा मानो नेट जायाखै आंखौ माबायसा नुदों दा दे जल्दि मोदाय रखम नुदोंलै आंखौ मोदाय रखम नुदों होनना बुंहरबाय दा सोरबा दुखु मोनबाय आं र' इयाव दोननानैसै आं इमान गोबावनि उनाव दिनै लाइफ फैदों आं मेगनानो नुला आं मा खालामनो दा गड प्रमिसलै आं मेगनानो नुवाखै आं इदि खोमसिसिन थानोसै दा खोमसिसि थाबा आरो रावबो नायनाय नङा दे आंखौ बेनि थाखायनो आं इदि थानोसै दिनै आङो जेबो बावगारदों आं मानि थाखाय लाइभ फैदों मिथिबायना गाइस आङो 18 सेप्टेम्बर डेट मिन्स गाबोन समफोर गाबोनथ' बिश्वकर्मा फुजा आंहाथ' गारि पार्सनेलि गैया दा मालायफोरनि फुजा होनायावनो थांनो नागिरदों आरो ना न'आवहाय ओमफ्राय मा होनो
आङो 18 सेप्टेम्बरावहाय चिरां जिल्लानि बेटिनि होननाय जायगायावहाय थांगोन दै बे अल बेटिनि सोरां युथ क्लाबनि फुटबल टुर्नामेन्ट दङ बेयावहाय थांगोन कमेन्ट्सखौनो नुला मा होनखो सरि फन फैदो सोरबा सिबिसा सोरनि फन कानेक्ट जाना दङ आंनि वाट्सआवलाय टेक्लानियासो ओमफ्राय इसोर सिबिसा हरदो इन्डियानो नोंनि मबाइलनियालाय आंनियाव मानो लगइन जाना दं बहा दं आब' जोङो दासो गुवाहाटीनिफ्राय थांगासिनो माने फट'शुट दंमोन आंहा जोबाखैमोन मोदै बेसा नुमारदोंना बे आंखौ थांनायखौ बेनिफ्राय होनसै आं होनबा नायबाय थाला आं एमबिसो जोबसिगोन मानो बिदि होनो लाइटआ मेगनाव नांदों दालाय SMS आ हेन्डसाम टेक्लाया हेन्डसामथार होननाया सोरनिबा SMS सोरनिबा हेन्डसामखौ लाफानानै उल्टा बुंगासिनो आं खेबसे नायनो आंखौ माबोरै सानदों नैयाव लाबाबो सामुदाय बेसान नुमारदों मानो नोंनो इदि मोजांसिन इदिबासो हामा नुदों ना इदिबासो मोजां नुदों आं इदिखौनो लागोन दे सोरबा हामा नुदोंबाबो एख' नङा दे ओरैनो फैदो आरोना रायलायनो र' इखौ आरो दा सोरबा सेभ खालामनानै दोननाङा आरो ओरैनोसो फैदो आं रायलायनो दिनै बिराद गोबाव जाबायमोन ना बेनि थाखायनो टेक्लाना जिएफ दंना गैया मिथिया आं सोंबाबो खिथाया दंना गैया मिथिया टेक्ला नोंनिया जिएफ दंना गैया आं मिथिखाया होमबा आंखौसो उल्टा होबाय गैया जोंहा Kaitaden enjoyment lah okay ba iman न'आव मोनबा फन हरनो हानाय नङामोन आं वाइफाइजों कानेक्ट खालामनाय मोनबा फ्लाइट मडआव दोननानै खालामगौमोन आं खिन्थु दा उपाय गैया न' फन मा होनदो आंनि क्रास माय गड आंबो सोरनिबा क्रासलाय थेंक इउ भइस खोनायाखै भइस खोनायाखै नामा टेक्ला आं नोंखौ आंनि लाइफखौ खेबसे चेक खालामनांदो खोनादों नै इमान थगायो होमबा नों गारिखौ इमान जाम्पिं जानाय सलायनाङा आंखौ हामा नुगोन आरो बिश्वकर्मा फुजा आयना नायाखै नामा गेम्स मानो मायबा हामा जाना दङ होमबा बेनि हामा जाना दङ गैया मानो नायनांगौ आयनाखौ आब' आं फाग्ला जासिगोन कमेन्ट्सफोरखौ नुना नों मादि हेन्डेल खालामो सोर सासे कमेन्ट्सआ माबायदि भइसखौनो खोनाया आब' थगायदोसो ना माथो टेक्लाया खोनादों होननानै बिउटिफुल गोजा
आंनि आब' गुबुना जेखि बुङा आं नोंखौ मोजां नुयो थेंक इउ स' माच बाजै हटेलावनो जालांखानोसै आगै दां ना जुगामि ओइ आंना आसुगुरा मोनसे बायबाय नै ओमफ्राय भात खाम गथे गयदा बाजै हटेल मा जा नोंस्रानो आं नायनानै थाबाय थागोन आरो इमान लोदोदो जाबाय आं जाथ'ला खोनाया भइसखौनो खोनादोंना खोनायाखै नायथारनोसै आङो र' 1 मिनिट इमान थखायोना होमबा गेमस्रि दैमारि सार्च खालामबाय ओमफ्राय आंनि लाइफखौ नुबाय नायनो र' एडभार्टाइज खोनादो होनबा मानो थखायदो थखायसैलै खोनानाबो गाइस माथोखौ नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै देलाय बुंलाय एडभार्टाइज फैदो माबा खालामनो हायाखै आं अबाय दं आब' सना दे गेस खाम दे माहा थांगासिनो आङो आब' नों बोरैबा खोनायो स्किप बोरैबा बानायसै खोनाया आब' नोंनि भइसखौ नंगौ माने नेटवर्क कमप्लिट नामाथाय खोनामाराखै नामा खोनादो खोनादों मा थगायदो बा खोनादो मानसिया इदि बुंनाङा डाइरेक्ट गथ'खौ मा दङ माइ मिथिनानैबो ओइ पिने कुमार दं गावगायाव डांगार गारि ना आपनार हबाय पिने कुमार दं आं बस खोनायाखै माने आं माने लामायावसो दङना बेनि थाखायनो माने दसेबा खोनायो दसेबा खोनाया बेबायदि जादों आरोना आं थाङा दे नोंसानिया थां आंनियावनो थाबाय थागोन दे नोंनिसो गोसो आं थाङा गारिखौथ' जों स्टार्ट होबाय थानो हायाना एसे अफ खालाम आं अफ खालामबाबो जेबो नङा आं लोमजाखादोसो खोनायै जागासिनो आब' माने ओइ लामायाव दङना आङो चलो मनिखौ देखाय थां नोंसोर सानैया ओंखाम जाना फैथां दायो आंनि फना महाब्रा मैयाव दानो दंमोन मेकआप लानायखौ मोजां नुदो थेंक इउ स' माच नै आब' नों लांबाय इउटुबाव एड होबोला माबा प्रब्लेम होलायखो जागोन नामा मा प्रब्लेम जानो आं बुजियाखै एड नोंथ' फैबा जालायबाय दं मोजांसो हा ओइ मोनसेखै ओंखारदो आब' बेदर जाहोदो आंनोसो जाहोनांगौ नोंसोरो आंखौ अनोबा आरो गावसोरखौसो उल्था जाहोनांगौ दे माब्लाबा खोनायो माब्लाबा खोनाया दासो नुगासिनो आङो लाभ इउ बिडि अफिसियेल आब' क्रास थेंक इउ स' माच गुथार बसुमतारी प्रमिसलै आब' फोथाय मारा नामाब्रा आब' खोनाथारा खनसेबो खोनाया हेलौ खोनायाखै होमबा आब' प्लिज नाम्बारखौ बहा मोनगोन आंनि नाम्बारखौ इन्स्टायाव आंखौ मेसेज खालामबानो जाबाय आब' बिटिनियाव फैबा लोगो हमगोन आब' सना आंनि कमेन्टखौ नायथारा माथो मनिसा नार्जारि अके आगै लोगो मोनगोन देवबारावहाय आंखौ मानसिफ्रा मिनिगासिनोसो खोमा बाहेरनिफ्राय मिथिबायना आङो बिदि मोखाङाव लाइट होनानै होमबा आं बिदि खोमसि थानोसै मा होननो आब' लावदुमा बिफा जासिगोन नामा आब' नोंहाबो बिमा जासिगोन बेबो जेवजानि आब' नोंखौ जा मोजां नांदों थेंक इउ स' माच दालाय खोनादोंना खोनायाखै देलाय लेटेस्ट कमेन्टस हरलाय आंनो मानसिफोर दं खमायदावदों देखायदों आब' गोबावसै नुयैया खेबसे ओंखाम जानो थांदो बिसोरो आं गारियाव दङ हारसिं आं हारसिं थानो गियोना बेनि थाखायनो आं नोंथांमोननो लाइभ फैनानै रायलायबाय आरोना आप कहाँ जा रही हो मैं घर में जा रही हूँ मोदाया आंनि जालायबावो बोरैबा थगायलायलायो ओइ फाग्लि फैद' थाब बेटिनियाव नेनो हाथारलानो बयबो उन्दै गेदेर बोराय बेन्थ' बरगयारि अफिसियेल थांगासिनो र' आंखौ रियेलाव नुबा नोंसोर बिदि आब' गेमस्रिया नों इदिसो होनना बुंगोन रियेलाव बेलेग आरो भिडिअ बेलेगनो आङो मानसिया आनै हाबाया माब्ला खै बोसोर थाना जागोन
हाबाया हाबाया मालाथाय आंनिया इसोरखौ सोंहरनांसिगोन र' इसोरा माला खालामना होयो अब्लानो जागोन आब'आ इन्सटाग्रामाव रिप्लाइखौनो खालामा माला खालामाखै दे जाय आंखौ मेनसन खालामो आं नुखायो माने थाबनो खिन्थु मेनसन खालामाबा आं नुवा आरोना ओंखायनो आंखौ जुदि आंनिफ्राय जुदि थाबनो माने रेसपन्स मोननो लुगैयोबा आंखौ मेनसन खालामबानो जाबाय होमबाना मेनसन खालामबाथाय आं थाबनो नुयो आरोना मेनसन खालामाबा नुवा आङो बेनि थाखायनो नों माला हाबा जागोन आंखौ बिराद फुरिरि नुबाय नामा गाइस खालि हाबाखौल' सोंबाय थायो आब' नों आंनि कमेन्ट्सखौ नायानो आंखौ एसे गाबनोसो ओंखारनोसै एस बार्थि नायदों माथो सोर सोर दं आं हारसिं आं खालामबा माथो आब'आ नायानो हिया बसुमतारी नायगासिनो माथो You are Bodo culture queen. Thank you. Love from गवालपारा आं गवालपारा थांनाया बिराद गोबाव जाबाय मालाबा लिंहरदे आंखौ आलासि जानो होमबाना थांगोन आं मावजि ब्लग्सनो आबै मा खबर आबैसो होनलायलांबाय आंखौ मोजां Nice to meet you. Oh, nice to meet you too. भुत ओंखारदों उनथिंनाय मोदायनि मुभिफोरावसो इदि माबा फैयोना मा होनो गिनो ओंखारसै आं होननाया बे आगै नोंनि आइब्र' एक्सटेनसन बहा खालामनाय आंनो एड्रेसखौ नांगौमोन बे माबानि फुल मुन बर'नि इउटुब चेनेलाव थांनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो लोगोसे बै आंखौ इन्स्टायाव कल माबा खालामबानो जाबाय दे DM खालामबानो जाबाय आङो रिप्लाय हरगोन ओरैबायदि हिट नुदों आब' नोंखौ रियेलि थेंक इउ स' माच नै आंना दायो फट'शुट खालामनायाव आसुगुरानो बायबाय माने दख'ना इदि थेबदोंमोन न' दख'ना थेबनायावहा माने बायबाय आरोना अबाव दं आब' डिमाकुसियाव फैया नामा फुटबल खेलायाव दाख्लैसो थांबाय माथो आङो गवालपारायाव बेरायनो फै माब्लाबा जागोन दे मा जाहोहरगोन आंखौलाय बहा दं आबैनो आबै जाबायलै आंखौ इसर हाबा जायाखै गथ' गथाय खाङाखै हाबाया माला जामारगोन आब' आंबो थांगोन नोंनि हाबायाव जागोन दे ओमफ्राय गिफ्टआ मा लाबोगोन आंनो आंनि सेन्देला र' आंनो हाबायाव गिफ्ट जाय बिथांमोनहा आगैमोन आंनिख्रुइ गिदिरफोराथ' बांसिना दायो लाइफखौ नायखायाखै खोमा बेस्थ' जाय आगैमोना उन्दै बिसोरो जाय आंनि हाबायाव फैगोन होनना बुंदों आंनो गिफ्टखौ मा लाबोगोन बुं आब' सनाखौ रियेलाव साबसिन नुयो आं रियेलि थेंक इउ स' माच माला फैगोन नेक्स्ट भिडिअ आब' गाबोन होगोन आं भिडिअखौ दा आं होनो सोलाबाखै दिनैबो होनो सोलाबासै आबै होनब्ला गाज्रि मोनोना मालै आबै नों गाज्रिथ' मोना खिन्थु मा हिसाबै आबै जाखो आं बेखौसो मिथिनो लुगैबाय माने थारमाने ओमफ्राय आब' गुमैलावदुमा मा जायगायाव ओंखाम जादों खिथाया आङो दा उनाव जाखांनानै जों ससे थांबा खिथागोन बर'नि सासे एक्ट्रिस जानानै नों सासे मा होनखो नुवासै माथो नोंनि फेभरेट अमाजों नारजि जाहोगोन गवालपारायाव फैब्ला थेंक इउ बरगयारि अफिसियेल फाग्लि दाउ खासि हरफागोन आं बेटिनियाव फैबा आं नोंनि देरसिन दै आदा बुं अके आदा अके गोदोर दाउला खासि गोदोर हरबानो जाबाय आरो हराबाथाय नायबाय था आं हराबाथाय भिडिअ बुंगोन खिन्थु आंनो हरासै होननानै थगायबाय होननानै आंथ' थांथारगोन आब' डार्लिं मा गिफ्ट होलायनो रा आब' डार्लिं थांना जानासो जाना फैगोन आरो गिफ्ट होबाबो खोन्थानांगोन आं हाबायाव जाय आंनि हाबायाव थाङो आं गिफ्टखौसो मा लाबोदो होननानै नायखाग्रोगोन आरोना आं इमान गोथाव मैगं जाहोगोन नोंसोरनो हाबायाव अनला दाउ अमा बेदर नारजि ओमफ्राय र' सोरबा बर' मानसि फैदो आं लाजिबायलै आं हटेलनि लामायाव दोङो ओमफ्राय आङो मबाइलखौ बिदि टर्च सेरनानै लाइभ फैगासिनो ओमफ्राय मानसिफोरा बाहेरनिफ्राय नाहरलायलायबाय लाजिबाय आङो
आय' अमसुद गुराफा थांदो ओमफ्राय आं मा होनदोंमोन आङो हाबायाव इमान गोथाव मैगं जाहोगोन ओमफ्राय नोंसोरो आंनो गिफ्टखौ मोजां लाबोआबा जागोन मा खानायनि कमेन्ट खालामगासिनो MB अफिसियेल हामा बिदि बिबावखो no gift no entry नो बेबायदिनो जाखागोन लामायावनो no gift no entry हाबायाव नारजि जाहोआ नामा इमान गोथाव मैगंखौ सोर जाहोआ आं जाहोगोनलै हामा नामाथाय मानसि थैबासो जाहैयो खोमा ना धेमालिसो होनखादोलै आब' गेमस्रि नोंबो माथो बुजिथारा जेबो नङा दे गेमस्रि स्पेलिंखौ मानो GA होदो दे GEMSRI आंनि नामा गेमस्रि धेमालिसो होनदोंनो हाबा जादो जल्दिनो आगै कृष्णआ मादि होनो जानोसै र' आं माने एन'का देलायगोन देलाय आङो एकदम सिम्पोलसो हाबा जागोन आरो रावखौबो लेङा आङो खालि आं सानदोंमोन आरोना हाबाखौ बहुद गिदिर मोजाङै जागोन बिदि होननानै आरो दसेनो सानो आङो हाबायाव इमान बुरजा फैसा गारस्रायस्लाय नांगौबा बेरायनो थांगोन बिदिबो सानलायलाङो मालाबा आरो मालाबा सानो मन्दिराव जागोन कामाख्या मन्दिराव हाबा जानो लुगैसोयो आं हनै बुहुरा खिथायावनो मा बुहुदखौ गिनो आंलाय आंनो डेन्जारखा आब' नोंजों फट' लागोन होनबाय सान्देआव अके आगै अके मैदेर नायनोब्ला गवालपारायाव फै आब' अके बुथाराथ' ओमफ्राय आं गिसोयो गाथारजानो इमान गोदोर दा मोजांसो नुदों आगै सनानो आयै सना आब' अमा बिथैसो जागोनलै अमा बिथै जागोन दे आंखौ लोगो हमलाय थंलायाव आब' गेमस्रि सालिना बसुमतारी जागोन दे मालाबा लावदुमालाय नायनो लावदुमजों टेक्लाजों ओंखाम जाहैदो ओमफ्राय नानिया अलरेडि न'आव दंहैखायो आरोना नानिया लोमजादोंमोन ना आब'लै नोंजों सान्देआव फट' लागोन होनबाय अके मिस्थि थरसे बायना लाबोफा आंखौ लोगो हमबा आंथ' माने जिथिया माने लोगो मोनगोन न' होमबानाथ' बुंनो हानाय नङा बोरो मिस्थिया होननानै ओमफ्राय आङो नोंसोरो पेकिं खालामना लाबोखा आरोना ओमफ्राय पेकिं खालामना लाबोनानै नोंसोरो डाइरेक्ट बुंबानो जाबाय नै आब' गेमस्रि नोङो मिस्थि बिहरनाया होननानै ओमफ्राय आङो ओरैनो होनसिगोन आरो नांलाया आगै नांलाया होननानै होनसिगोन आरोना खिन्थु नोंसोरो बेबायदि होननायाव आंनो होआलासिनो थानाङा आरोना नो आब' लाखि नोंनो लाबोथारो होनना बुंबानो जाबाय आं ओरैनो होनफ्लाबाय थागोन आरोना नाङा आगै ओरैनोसो होन्दोंमोन आं होननानै होनसिगोन आं ओरैनोसो होन्दोंमोन होननानै होनसिगोन खिन्थु नोंसोर होलांथार ओइ जेन'का माहाबा आलासि जानो थांबा आलासि जानो थांनायाव फैसा होआ होमबा ओमफ्राय फैसा होनायाव दालाय होना होमबा नाङा मानो फैसा होलांलायलायनो नाङा होननानै बुङोना ओमफ्राय गोसो सिङावथ' लानो लुगैयोना ओमफ्राय बेबायदि आरोना स' बुजियो एसे मा ओंख्रिया सना आं खाम जाला आं मोनायाव खाम जायालासिनो थाग्रा जादों दा साननैसो मालाबा जायो लुगैथारबा ओमफ्राय दिनै जाला आरोना नायला आं आब' नोंनि भिडिअ'खौ रिप्लाइबो हरा माने बिदिनो सोर सासेखौ रिप्लाइ होजेन देलाय आङो बेबि नोंजों लोगो हमगौमोन नों अबाव दं हो आङो 18 सेप्तेम्बरावहाय चिरां जिल्लानि बेटिनियाव थांगोन जाबावलासो दे डाइलगफोरखौ बहानि एफा सोलोङाखै आं बिदिनोखा मोदोमा फिसा खालामनो थाखाय जाला आङो ओइ खिरखिखौ खेवनानै खुगाखौ खालामना थाबाबो बारा हाबबाबो लोदो जाग्रा मानसिसो आं मिथिबायना नै एसां सां जाबाबो लोदो जायो आङो मालायफ्रा इमान बुरजा जाबाबो लोदो जाया ओजा होलांबा हामगौमोनसो जानो नाङा आलासिफोर फैबा फैसाखौ लावदुमाबो बोरो लावदुमखौल' नायनो बुङोलै इसर थारमाने जेब्लानिफ्राय आं लावदुमखौ देखायबाय इटियानिफ्राय मानसिफ्रा खालि लावदुमखौल' नायनाय जेनेबा आंनि भेलुआनो गैला इउटुबाव मिथिबाय दा ओरैबायसा माने डिमान्ड आंहा गैला आरो आंखौलाय सोर नायनो बबेयाव दंलै माथो रिप्लाइबो होआ दासो होदो माथो आगै बिदांस्रि
माने एसे लेटै फैयो नामा आं अननो ओंखारो आब' आयै सना थेंक इउ आं मिथिखायो आंखौ गासिबो नायनो बाया सोरबा सोरबा बिदि थायो न सोरबा नायनो बायो सोरबा अनो गुवाहाटियाव मेकआप लायनो थांगोन लोगो हमबोगोन मालाबा अके जुदि आं फ्रिबाथ' लोगो मोनखागोन र' दे आं खेबसे लाइटखौ माबानो दे मानसि फैदो माने मानसि फैबा आंनो सिनायगोन ना आब' नों दाखालि गुमै लावदुमजों फट' हगारनायखौ जा समायखादों नोंसोर सानैजों नों जा लाखि आब' गुमै लावदुमखौ मोनदों नों जा लाखि बेनि थाखाय जोबोद जोबोद नुदों हाबाया माला आब' थेंक इउ आगै गबिन्द हाबाया जिथिया जागोन आं खिथागोन दे इउटुबाव मानसिफोर खामजानानै फैदो बेनि थाखायनो आङो लाइटखौ अफ खालामथ'दो आंखौ नुबा मा सानगोन दे लासिं सिं रांखिनि होनबायलै आंखौ आयौ आं रांखिनिबो ओमफ्राय आं बिराद अननोबो गोरों दे आं बिराद अनोबो मानसिखौ ओमफ्राय जै माबा मोनसे दाय मोनबाय डेन्जारसो आं दाउ बिमासो ओमफ्राय आब' सनानो प्रेम माय से किउट नों आब' सना आयौ थेंक इउ सो माच ओमफ्राय आब' गेमस्रि नों आंनि क्रासनो थेंक इउ थाखोमानाया सोर फैखोनो मानसिफोर हटेलाव आं दा उनाव खिथागोन मबे हटेलाव दङ आङो ओमफ्राय माने बर' मानसिफोर जोंनि बर' मानसिफोर दङ न उदै खालियाव ग्रिन टि आं ग्रिन टि लोंनो हाया गोखाखा मोनो आं ब्लेक कफिसो लोङो आब' नों मानसि मोजां लाभिउ आब' सना थेंक इउ स' माच 3rd কেতিয়াनिবা 3rd ডিচেম্বৰৰ লাষ্টত নহ'লে জানুৱাৰী মই মানে ড্ৰাইভিং শিকি আছো ন মানে একদম কমপ্লিট হোৱা নাই যে নङाबा सोर सालायगोन दे वाह जोंमा बसुमतारी फैबायलै ओइ हेल' आगै जोंमा गुवाहाटी सिटी सेन्टाराव लोगो हमगोन माब्लाबा आब' ओमफ्राय फट'बो लागोन अके आगै अलंबार आङो बांसिन गुवाहाटीयावहाय थांनाय जायगा होनबा बे सिटी सेन्टारानोसै आरोथ' आं बेलेग बारा थाङा थारखौ माला लाबोगोन थारा डिसेम्बरनि लास्टआव नङाबा जानुवारियाव बे टाइमहालागै आं एसे गारि पुरा बिन्दास सालायनो रोंनाय जानांगोन ना नङाबा जानाय नङा र'दे गाइस आं लाइटखौ होथ'वा नोंथांमोना बेबायदिनो आंजों रायलायहरबाय थाथ' माने मानसिफोर दङ बाहेराव आंखौ नुहुरगोन गारियाव गान खन दे माइनाव आं मुभि नायनोसै ओमफ्राय दे सना नोङो मुभि नायहैदो आं मेथाइ खननो रोङा माथोलै मा खालामदो नोंसो आंखौ नुहुरगासिनो आंसो नोंखौ सोंहरनांगौ मा खालामदो होननानै जोंमा नोंथ' आंखौ नुहुरगासिनो आं मा खालामदो आब' क्रास बिमल दैमारि थेंक इउ आगै थेंक इउ साबायखर आब' स्रां स्रां नुनायाव थानो स्रां स्रां नुनायाव माने बाहेराव मानसि दङ दाबो थाङाबो ओमफ्राय लावदुमालाय खामजादो सरि ओंखाम जागासिनो बिसोरो फिथा मोखांनो बोरैबा होनोलै माथो खालामबावनो इसोरानो बिदि दाना हरबायबा फिथा मोखांना माबा मोखांना मा होनबावनो जोगोनार मोखांसो होनबावनो ना फिथा मोखांसो होनबावनो मा खालामबावनो दा आब' सना आंखौबा मालाबा लोगो हम तेजपुराव फैब्ला अके आगै जि गोबाव जाबाय आं तेजपुराव थांनाया तेजपुराव थांनायानो जाला माने थांनायानो जाया आरोना लावदुम गुमैखौ नायनो खिथालाय आगै जों मा ओंखाम जागासिनो लावदुमा नेटवर्कनि प्रब्लेम जागोन अबेयाव नेटवर्कनि प्रब्लेम नोंनि भिडिअ गासैबो मोजां मोनो आब' नोंनिखौ दाना लासिनो नायो आयु सना थेंक इउ स' माच इदि अनबा मानो इदि मोजां मोनोथाय आङो मासि गोबाव जागासिनो बिसोर टेक्लाजों लावदुमजों नोंथांमोनाथ' मिथिखायो माबायसा रानथेंथें न' खिन्थु एन'खा जायो जाबाबो लोर जाया ओमफ्राय बिसोरनि आङो 1% जायो होमबाबाबो लोर जायो आं बुंबायना बै गारिनि खिरखिखौ खेवनानै जुदि आङो खुगाखौ इदि थायो ओमफ्राय बारा जुदि आंनि खुगाथिं हाबलाङो होमबाबाबो आं लोदो जायो इबायसा माने आङो बाङाय जाबानो थांदो नोंसोरो मानो नाहरबाय थादो आं बेक केमेराखौ देखायहरनो दे मानसिफोरखौ र'
नाय सुर दंसोयो आरो मानसि दङ नैथिंबो आरो उनथिंबो दङ नै बर' मानसिफोरबो दङ माहाय दं आब' आंनिखौ माला नांगोन आं माहा दङ मिथिबायना बाजै हटेल खाथियाव नुदो माहा दङ होरो बे केमेरा जमायना जायाखै आब' नोंनि इन्सटाग्रामाव SMS हरदोंमोन आङो रिप्लाइ हरनो खिथेर मुभिखौ नायबायना नायाखै गैया नायाखै फायबाय मा हा खुस्रा इमान बुरजा जाबायना नोंसोरो इमान गोबाव इमान बुरजा जाबाय ओइ देग्ला आं गय बायना लाबोथां इखौनोथ' हर गारियावथ' दै गैखाया खोमा रां फैसा हरनो दे बोरैबा हेल' गाइस मा जाखो सना दे खिथा मा जाखो मा जानो अमाफोरखौनो जाबाय आरो ओमफ्राय मा जाखो अमा अनला दालि आलु फ्राय ओमफ्राय फानलु गोरान बाथोन बेनि उनाव आरो मोनसे मा बाथोन मोनथायो ओमफ्राय गोखाया मामोनलाय नारजि बाथोन दं नारजि फ्राय इदि लदा खालामनाय आरो मा होनो होनबा इखौ फैसायानो गैयामोनथ' आंनियाव जिपेसो जागोन जिपे जानाय नङा खुस्रा गैया दे आंनि गाइसफोरखौ मायबा मोनसे होनहर गोथावथ' आरो बापरे देन्जार गोथावनो नोंनि मोदोमा एसे गुदुं ओइ नोंनिया खावलाया मानो गोदोर जादों खावलाय गोदोर जायाखै फिसा जादों नै इखिनिया बोरैबा मिनि हरबायलै आंनियाव खुस्रा गैया मा बोरैबा जाबावबाय दांलै र' आं देखायनो बोरैबा जाबावबाय खोमालै आंनाव खुस्रा मा गोथाव नंगौमोन ना गोथाव नङा जासाबबायलै जासाबबाय आं गय बायनो फैसा हरनाय इयाव गय जाना हाथायखौ नस्थ' खालामबावनो लुगैदों आंनिया हाथाया साफाखासो जल्दि फैसा हर दाख्लैनो सना लाबफा दाख्लैनो जाना होनखादों नोंखौ डक्टरालाय माखौ होनोब्रा मानसिनि जिउआ दानो गैया जों उन्दुनोसै मामाया उन्दुनोसै दासो ओंखाम जाखांदों जोङो बै माबा खाथियाव सानसारि बाजै हटेलाव हे घन्टा मोनैया 2 घन्टा 10तासो मोनफैगोन होनबा 9ता yes 10ता आं फन हरबाय थादों गावसोर आदा माइरं हमाखै आं हमाखै माने आं लाइभ होगासिनो आं बोरै हमनो होमबा जों जाखांबाय नै मा मैगं जाखो मा माबाफोरखौ बहैनि आं र' जिफोरखौ माबा आथिं गुवारफोरखौ सुना दोनदोंमोन आं बनायनि बहै मा मैगं बे माबाया गोजांदों आंनि जानजि खानायखौनो जोमबाय दानो फैदो दानो सना बे टुकलुकनो फनखौ होलाय सना थांगासिनो दै साबोसे फैगोन नाहागोन देलायदों साथाम टुकलु थांगासिनो मा आं मा बुंनो नागिरनाय बावगारस्राबाय मा मैगं जानायमोन नोंसोरलाय जोङो माबा भल संनाय मैया भल मैगं लाबोनाय आं ओमफ्राय आरो बेदर भाजा एवनायसै मालायसो बेदरजों ओंखाम जालायलायदो दे थांगासिनो नोंनि थाखाय फुजानि दख'ना लाबाय आं दे माइ दख'नायसो इदि नुदों माइसो दख'ना लाबोनो नुलायदों गेटआव सोदो दा दख'ना गैया दख'ना लाबोनो नुबाय आं गय लाबोबाय दे जोङो उन्दुग्रोनोसै दसे अके उन्दुबाय था दा खेबसे हर्न दामबानो गेटआ खेवफायखानांगोन हले खेबनै खेबथाम दामनायदो जानाय नङा आदायाबो गैया बथि थांदोथाय मारिखायाखै गेटखौ अके दे बिमाया फन हरदोंमोन जोंहा हर मबाइल केमेराया माबाया लाइभआ हर नाय हरना मानो मेथाइ दामनाङा आंनियाव कपिराइट फैगोन नों बुजिया नामा माय फेसबुक कपिराइट फैनांगौ फेसबुकआव लाइभ फैयाखै नङाना आंनि इउटुबाव फैदो टंलायावहा जोंहा देग्लानि खावलायखौ बाङाय गिदिर जानाय नुबाय दाना मा खालि टंलायाव नोंनो मा गिफ्ट नांगौ आब' हाबायाव आंनो माबा मोनसे स्पेशल गिफ्ट हो जाय गिफ्टखौ आङो नेक्स्ट आंथ' हाबानि हरावनो खेवखागोन जेथिया जेनेबा हाबाफोराथ' 9ता 10तायावनो जोबगोन न' दरजाया फां हारलाथार
माने हाबायाथ' 9टा 10टायावनो जोबो न' 9टा 10टायाव जोबबानो आङो हाबानि गिफ्टखौसो नायखागोन मा होफैखो अनलाजों जादों अनलादो मादो जाखो अनला बिदि ओमफ्राय अमा फ्राय अमाखौनो बुंनो बावदों नोंसोरनिनो दिनलै फाय मोदोम फिसाफोरनिनो दिन जाबाबो लोदो जाया जोंफोरालाय आरो सोर भगबाना अबयसे आंनिया कुम्भ राशिखाना बेनि थाखायनो उन्दुनायावबो डेन्जार जानायावबो डेन्जार आब' इन्सटाग्रामाव SMS हरबा मानो रिप्लाय होयो माथो आगै 38 मिनिट्स होबाय 1 घन्टा फैगोन आं दिनै अखा हायाखै नामा ओहो हायाखै दहाय सोंहरबाय थादोंमोन ना माहा दोङो होननानै ओइ नायलाय बोरैबा होनहरोलै आब' गेमस्रि ट्राक बोराय मोखां न आंनि मोखां नों ट्राक बोरायनि मोखां होनबाय आगै लावदुमा आंखौ होनबाय डाम्पारनि मोखां आंनि मोखाङा डाम्पारनि मोखांबालाय मा जानो ट्राक रखम समायना बुस्थुआनो दङ ना नुदो आब' हाबायाव फांसन खालाम नै बेयो थायोबाथ' सब खालामगोन खिन्थु बे थायाबाथाय खालामा बे थायाबा मन्दिराव हाबा जानानै दुब्ला थागोन बेरायहैगोन हाबायालाय माला बिदिल' सोंबाय थायो मानो आंनिखौबो इन्सटाग्रामाव रिप्लाय हो अके आं नुवाखै बेनि थाखायनो रिप्लाय होनाय जायाखै लावदुम सोंनाय आंखौ सिनायना सिनाया बरसा अल कमेन्ट्स दिनै मानो फैयाखै कमेन्ट्स आंनिया मोनसेबो नुजाबाय आंनि जे हा नेटवर्क प्रब्लेम होमबा दोनसैलै ना आङो जाबाय माथो बोरै नुवाखै माथो गाइस आं जिखुनु बेखौल' होनग्रोनोसै मा होनो 18 सेप्तेम्बरावहाय चिरां जिल्लानि बेटिनियावहाय लोगो मोनगासिनो नोंथांमोनखौ आरो खाथि खालानिफोरा फैबानो जाबाय आरोना आंखौ लोगो हमनो थाखाय ओमफ्राय आंबो मोजां मोनो फैफिनबाय मेहेर कमेन्ट हरगासिनो आं नुवाखै मेहेरनि कमेन्टखौ जायनि कमेन्ट्सखौ नुदों आं बिनिखौनो हरदो बे नङा जे सोरबा स्पेसियेलनिखौल' हरगोन आब' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जागोन दे आं जिखुनु बर' मानसिनि चेनेल नुबानो साबस्क्राइब खालामो आरोना बुंलायलायनो नाङा खिन्थु सोरबा सोरखौबा हेड भिडिअ बानायनाय बेबायदिखौबा आं साबस्क्राइब खालामा आरो थैना थांबाबो खिन्थु आं गाज्रिबो कमेन्ट होआ सोरखौबा मोजां मोनाखै बा साबस्क्राइब खालामालासिनो थागोन आं खिन्थु हेड कमेन्ट होआ आरोना दरखार गैया गावबागाव लाइफ दे आब' थांबाय थादो मोजां थेंक इउ आगै आं कमेन्ट्स खालामनि इन्सटाग्रामाव रिप्लाय खालाम अके आगै खालामबानो जाबाय जागोन दे खालामगोन आंनि क्रास आब' मति क्रास बिमत दैमारि थेंक इउ हाय आब' सना बे आगै टेक्लाखौ अनलाइन फैनो थिनदों मेहेरा टेक्लायानो इथिंसो दङ टेक्लाया उन्दुनासो थाबाय नामा टेक्ला उन्दुनासो दं नामा स' गाइस आङो लाइफखौ दोनथ'नोसै आं बहुत गोबाव लाइफ फैबाय आरोना आरो मालाबाफोर बर नाङोबा नोंथांमोनजों रायलायनो फैलायगोन नोंथांमोनजों रायलायबा मोजां नाङो नालाय ओमफ्राय दा आङो 18 सेप्तेम्बरावहाय बेटिनियाव थांगोन स' बेयावहाय लोगो मोनगोन दादा लावदुमखौबो खोन्था दे साबस्क्राइब खालामनो दे आब' खनसे आंनिखौबो रिप्लाय होदो आगै जनसन हेलौ आगै स' गाइस बाय होननानै बुंहरदो दे लावदुम बाय गुड नाइट टेक्ला बोरैबाले अके आगै बाय होनना बुंहर गासिबो कमेन्ट्सआव आंखौ दानो बाय आं दसे टाइम 1 मिनिटसो बाय होनना बुंथ'नोसै आरोना नोंथांमोनाबो आंखौ बाय होनना बुंहर जल्दि कमेन्ट्सआव बेलेग खोथा जेबो सोंनो मोना येस बाय गुड नाइट उदालगुरियाव नेबाय थादो आं नोंखौ आं उदालगुरिथिं थाङाना आं मंगलदैथिंसो थांगोन बाय बाय दासो बाय कमेन्ट्स होदो बा थेंक इउ बेखौनो होनो आंनि इउटुबनि फेमिलि
बाय बाय आयौ एसे मोजां नायलाय बाय बाय कमेन्ट हरमारदों गासिबो बाय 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 बायानो कमेन्ट जालाय आयै सनाफोर थेंक इउ लै माइसे आं माने इउटुबखौ बेखायनो बहुत मोजां मोनो आरोना इउटुबनि थ्रुयैनो आं सिनायजादों इउटुबनि थ्रुयैनो माने आं बहुत अननाय मोनदों आरो बेबायदि फुटबल प्रग्राम बा बैसागो फांसन ओरैबायसा मोजां आयै सनाफोर थेंक इउ बाय बायनो आयौ बाय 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 होननाया डाइरेक्ट बाय बाय होनाखै दे गोजौआव थांनो थाखाय बाय बाय होनाखै न'आवसो थांगासिनो बाय बाय थेंक इउ सो माच बाय बाय कमेन्ट्स होनायनि थाखाय र' आब'नो मा आगै बाय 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 एसे अन्थावनालै नोंसोर आयौ बाय बाय होनानै कमेन्ट्स हर होनना बुंनाय लोगो लोगो बाय बायनिल' कमेन्ट्स फैगासिनो थेंक इउ ट्रा बाय बाय होननानै हरलायलायबाय थेंक इउ सो माच बाय हाथा मोनबाय आङो आरो 2 आवार्स नांबावगोन न'आव सहैनो थाखाय 2 आवार्सनि उनाव मोनहैसिगोन आरो आयौ थेंक इउ बाय बाय 124 मिनिटआव मोनहैदों रौता बाय बाय What is that? ओरैबायसा बाय बाय कमेन्ट्स फैगासिनो आं भिडिअ होनो दाननो बालायलायदों मिथिबाय दा पुरा बाय बाय कमेन्ट बाय बाय मुनु आंनि सनानो थेंक इउ आगै हिया बसुमतारी बाय बाय गुड नाइट अके दोननोसै आङो दे 43 मिनिट्स जालायनोसै थेंक इउ सो माच गाइस आंजों भिडिअआवहा थाफानायनि थाखाय आरो गाबोनो नेक्स्ट भिडिअखौ होगोन आरो लोगोसे आंनि हिन्दी गेमस्ट्री हिन्दी व्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय हिन्दीयावहाय चेनेल माने हिन्दीयावहाय भिडिअ होयो आङो खिन्थु रेगुलारलि होनो हायाखै आरोना ओमफ्राय आरो बावदोसो आङो नोंथांमोना आंखौ जेनेबा आं इदि बर' रावजों इन्डिभिजुवेलि ब्लग बानायनाय चेनेल आंनानो दा फार्स्ट माने 300k साबस्क्राइबार जाबाय आरोना माने बिदि ब्लग बिदि खालामनायावहाय ओरैनोथ' गुबुनफोरा दङ खोमा माने बेफोरबायदि प्रडाक्शन हाउसनि चेनेलफोरा दङ खिन्थु इन्डिभिजुवेलि बिदि भिडिअ बानायनाया आंखौ 300k साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय थेंक इउ सो माच एकदम गोसो सिंनिफ्राय साबायखर जे नोंथांमोना पार्टिखौनो होआसै माथो 300k नि 300k पार्टि हो बुरबक आं फुंफ्ला मिथाइल' जाहोदो 1M आवसो होगोन 1M ओमफ्राय आयौ नायलाय दाबो बाय बाय कमेन्टस फैगासिनो 10 टाकानि आरो फुंफ्ला 10 टाकानि जाहोदो आंखौ 300k 10 रुपए का मूल्य 10 रुपए का कीमत तुम क्या जानोगे लाउडू आयो बाय बाय इमान अनोना आंखो आं मालाबा माने ओरैबायसा हेपि जायो मिथिबायना आंखो ओरैबायसा अनग्रा मानसिबो दोङो माने बिराद मोजां मोनो आङो थेंक इउ आरो आंखो 300k नोंसोर लामा ससेयावनो आंखो दानस'ना होबाय स' आंखो 300k साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय साबायखर गाइस बाय बाय आं दोनथानोसै दे बाय लाभ इउ बाय गुड नाइट आं मोजाङै सहैथो बेखौनो प्रे खालामबानो जाबाय